ओइ मोसासिगोन दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव लास्टाव जों गामिनि लावखार ओंखाम जानाय मागोनि बे नुथायखौ दिन्थिनो नागिरदों रायजोफोर। जोङो नायनो जों गामि रायजोफ्रा बयबो सारियै जिरायना दंजोबो। दामनायजों लोगोसे दा जों गामियाव दंफां गायलायदों सायानि थाखाय। मानो होनोबा जोंहा जोबोद गरम ना? बिहामजो फैनांगौ आरो ओजों दं जोंहा जोंनि मेलखौ माइनावफोरा। बेखेवनानै होलांनांगौ। ओरै दं नै दंफां गायलायदों जों गामिना, माने फोथार बारियाव जानाय नालाय फिल्डआव। बिहामजो हान्जाया मोसानानै बेखेवहोनांगौ। जेरै खावलायबाय जोंहा लिंहरनानै आलासि सारमोना मोनफैखाजोब्बाय, मिथिबायना? सब आइटेम दं जोंनाव, एन्थाब दं, थावनि फिथा दं, जोङो खावलायनाय फिथा। आलासि सारमोना मोनफैजोब्बाय। फिथा लावदुम दं, बेनिफ्राय माबा जौ बिदै, मा लोंनो मा जानो। बेदरावथ' दहाय फुङाव खिन्थाखाबाय आं, बेदरा नै दा गुमै सासे एन्थाब फिथाखौ जाबायानो दं नै। ओइ नै गोथाव ना गुमै? एकदम गोथाव। नै जोंहा आदैयाबो मानो जादों? ए मबाइल आंबो भिडिअ बानायदों। दे भिडिअ बानाय दै, गोसोआव थानांगौ जोंहा बेखौ। नै जोंहा एखेबारे सासे मा बुंनो, एखेबारे सासे जोङो दंफां साया मानि जिरायनानै दं। सासे दंखायो। दंफां गायजोबखादों जों गामिना। खावलायनोसै आरो फिल्डआवनो दंफां गायदों। बेनो जाहैबाय गावनि हान्जाखौ लानानै दंफां गायजोबदों। दा बेनो जाहैबाय। ओइ नै गायजोबदों, दंफां गायजोबथारदों नै। बा नै रानहांबायानो। फरायनायनि दैदेनगिरिया सोर सोर मा माखौ जागोन रायजोफोर? एन्थाब फिथा, एन्थाब फिथा। ओइ नै नै फिथाया नै जादों। ओइ आदा मेदामाबो दं माथो, मा जादों? ओइ बयबो दै जों गामिनि रायजोफोरसो गासिबो नै जिरायजोब्बाय जिरायजोब्बाय। फैगासिनो दङ। बयबो जिरायजोब्बाय रायजोफोर, जों गामिनि रायजोफोर दै गासिबो। राजाफोरा रेडि जाखाबाय। नै गासिबो। नोंसोर मोसानो रोङाबा जों मोसानो रोंगौ ना? गामसा सिखाबाय जोङो, जागोन ना? मा लोंनो नागिरदों बाजै? मा इयो? जुमाय बिदै? फैदो। जुमाय बिदै दैसो ओ बिदैसो खोमा। ओइ बाजैया थगायदों, बिदैसो लोंदों। जोंहा दिनैनिफ्राय बे लावखार ओंखाम जानायनि मेलखौ बेखेवनो जोंहा सासे आलासि ना बेदर लाबोखादों। हांनाया नै। बे आलासिया अमा बेदर दं, दाउ बेदर दोंसे दं। मेथाइखौ मोसाखांनाय नायखांनायनि उनावनो जोंहा बिथां सारा हांनायखौ एसे बैसागु बोथोरनि जिथु बैसागु जानाय बेनि सोमोन्दैयै जोंहा मानगोनां धनुराम नार्जारिखौ जोङो हांख्रायखानानै लाबोदों। बिथाङा दंफैखायो। इन्जय खालामनांगौ। बिथांखौनो जोङो दा बेखेव होगोन। देग्लाय एसे मागो फोरबोनि सोमोन्दै, जोंना एसे लावखार ओंखाम जानायनि सोमोन्दै। जानाय लोंनाया फटाफट फैदो, मा मेथाइखौ मोसागोन? मा होनना बुङो बिदिखौ, प्रकृति बुस्थुजों माखासे बुस्थु दिनै जानो नागिरदों। बिराद मोजां मोजां मैखुनजों माबा माबिजों बहुत आइटेम दङ। दा नोंथांमोना नायबा मोना खौरां खिजानि। नै जोंहा आदाया फिथा रानदों नै, फिथानि आइटेमफ्रा नुवाखै होनबा नै। फिथाया जोंनिया सिबिंनि दङ। सिबिं दं, माथानि दं, बेनिफ्राय माइब्रानि दं, नारेंखलनि दं, माइ गोसोमनि दं, बेदर। नालेंखरनि दं, माइ गोसोमनि दं। बे हांनायाव होगोन नै जोंहा लिडारफ्राबो दंजोबखायो, गामिनि लिडारफोर नै ओरै गासिबो दंजोबो। नै आदायाबो दं। मा जादों, दाबो फैया नामा? माबोरै खबरा? दिनै माथो मेथाइ खननांगौनो नों? गैयालै। हा? दद्रनासो दं। मेथाइ खननांगोन दा दै नै। नै आंथ' जाबाय जाख्रुबग्रासो। दं, जाय जिखौ जानो आं गोसो। जाख्रुबग्रा। थावनि जानो, थावनि ब्लानो जा। गोथाव गोथाव एकदम। थावनि ब्लानो, थावनिखौ देखाय। आंखौ गले गले खावलायगासिनो। माने बर' हिनजावफ्रा मोजां मोजां एवदों। श्रीमती अरमिला रामसियारिनि दैदेननायाव बिहामजो हान्जाखौ बिसिम लाबोनानै फैनांगौ फटाफटनो। नै ओरैबो आदा। अरमिला रामसियारि बिथांनि ग्रुप बिहामजो हान्जाया बेयाव फैनांगौ फटाफट। आरो मा मेथाइखौ मोसागोन रेडि जायाखै? बेखौबो मोसानो रेडि जायाखै? नैबेयाव लाबोनानै मोसागोन दाहाय उनाव। आदसा। जों माने जोंनो गथायफैनांगौ मा मेथाइखौ मोसागोन। जोंहा नै एकदम सिरि जिरायना दं। आदसा दा माबायदि नांदों एबारनि मागोखौ? मोजाङानो जादों। मोजां ना? बयबो ग्रोम ग्रोम फैजोबदों ना देग्लाय? बोसोरफ्रामबो बिदिनो खालामनो नाजानाया गाहाम आरो। थिगानो, अके दे, होमबा दोनथ'नोसै दै। देखायबाय एसे, दा उनावफोर मोनसे हगारबावगोन दे, मोनसे भिडिअ आपल'ड होबावगोन आं।